खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, 2026 मायथाइनि 15 फेब्रुआरिया फैनो थांगासिनो, जाय दिनखौ महाशिवरात्रि बुंनाय जायो। बे महाशिवरात्रि समाव इसोर शिबआ पृथिबि आरो गासै शिवलिंगआव जिरायनानै थायो होनना मोनथिनाय जायो। बेनिखायनो बे शिवरात्रि समाव जाय गोसो गोरबो बावना फुजिगोन, बेनो इसोर शिवनि गोथार अनसायनायखौ मोननो हागोन होनना बुंनाय जायो। सरासनस्रायै बे महाशिवरात्रिखौ शिव आरो शक्ति मोननैजों गोरोबलायनाय मोनानि सम होनना मोनथि मोननाय जायो। बुंनाय जायोदि बै सानखालि व्रत लाखिनो हायोब्ला जोबोर मोजां होनना। मानो होनोब्ला बै दिनखालि बिमा पार्बतीयाबो इसोर शिवखौ मोननो थाखाय व्रत खालामनाय जादोंमोन। बेखायनो बै सानखालि व्रत थामहिनबा लगन लाखिनायखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। नाथाय जुदि नोंथांमोना लगन थानो बा फुजा होनो गोसो गैया, अब्लाबो गिदिर गिदिर पण्डितफोरनि बायदिब्ला बै सानखालि बैफोर मुवा बेसादफोरखौ जानो नाङा होननानै बुंनाय जायो। बेनि गेजेराव जों बै शिवरात्रिनि दिनाव मा मुवा बेसादखौ संना जायोब्ला जोंनि थाखाय जोबोर गाज्रि, बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो मोनसे खावलायनाय, नोंथांमोना खालि भिडिअखौ नायनानैल' थांनो नाङा। बेजों लोगोसे बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों भिडिअखौ नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय। बै 15 फेब्रुआरिनि महाशिवरात्रि समाव बिमा लक्ष्मी आरो इसोर शिवनि अनसायनाय मोननो थाखाय बिमाफोरा एबा बिब' बिनानावफोरा इसोर शिवनि मुङै लगन लाखिनो हायोब्ला जोबोर मोजां। नोंथांमोना बेनि सायाव फोथायनाय फोथायिया नोंथांमोननि खामानि। बेखौ लाना रावबो कमेन्ट बक्सआव नेगेटिभ कमेन्ट खालामनो नाङा। फै दानिया मोनथिना लादोनि महाशिवरात्रिनि समाव मा मुवाखौ जानाया मोजां आरो मा मुवाखौ जायिया मोजां बेनि सोमोन्दै। गिबियाव 2026 मायथाइनि 15 फेब्रुआरि रबिबार सानखालि महाशिवरात्रिनि समाव बेदर, ना आरो जौ सेरेब बैफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जेब्ला जों बेबादि खालामफ्लांगोन, अब्ला जोंनि जिउ सोलेराव गाज्रि बारहावाया गोग्लैनोबो हागौ। बेखायनो बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। बुंनाय जायोदि हायोब्ला बै सानखालि गोबाव समहालागै उन्दुनाया मोजां नङा, नङाब्ला जोंनि मावनो लानाय गोबां खामानिफोराव जेंना गोग्लैनो हागौ। बे महाशिवरात्रिनि सानखालि दालि, माइरं आरो गेहुजों बानायनाय खाजाफोरखौ एभयड खालामनो हायोब्ला मोजां। बै सानखालि लगनाव फिथाइ सामथाइ आरो गाइखेर बैफोरखौ जायोब्ला मोजां। महाशिवरात्रिनि समाव हायोब्ला गोसोम सि गाननायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। हायोब्ला बै सानखालि गोजा गाबनि सि गानोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बुंनाय जायोदि बै सानखालि बिसि फिसायफोरा सोलेरारि सोमोन्दो लाखिनाया मोजां नङा होनना। हायोब्ला बै दिनखालि गोबां सुबुंफोरनो दान होयोब्ला मोजां। बै सानखालि मा मुवाखौ जों इसोर शिवनि मुङै बावोब्ला मोजां, बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना इसोर शिवनि मुङै कमेन्ट बक्सआव हार हार महादेव लिरनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि इसोर शिवनि मुङै महाशिवरात्रिनि समाव मा मुवाखौ बावोब्ला मोजां आरो मा मुवाखौ बावोब्ला गाज्रि बेनि सोमोन्दै। लोगोफोर, नोंथांमोनाबो महाशिवरात्रिनि समाव इसोर शिवखौ गोजोन होनो सानदोंब्ला बे भिडिअखौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। जेब्ला जों गोसो गोथारै लगन थाना इसोर शिवनि मुङै फुजा होसेयावबो जोंजों गोरोन्थि जाफ्लाङो, अब्ला जोंनि थाखाय खैफोदबो सोरजिजानो हागौ। बेखायनो नोंथांमोना बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। सेथि महरै पुरानिक सान्थौ बायदियै थुलुंसि बिलाइखौ बिमा लक्ष्मीनि महर होनना बुंनाय जायो आरो बेखौ इसोर बिष्णुनि फुजानि मुङै बाहायनाय जायो। बेखायनो शिवलिंगआव थुलुंसि बिलाइखौ बावनो नाङा होनना बुंनाय जायो। नैथियाव सिन्दुर। बे सिन्दुरखौ देबीफोरनो देलायनायनि थाखाय बावनाय जायो। नाथाय इसोर शिवआ बैरागिनि महर होनना मोनथिनाय जायो जिहेतु, बेनिखायनो बेनि मुङै सिन्दुरखौ शिवलिंगआव बावनाया मोजां नङा। थामथियाव गोसोम गाबनि सि। जों शिवलिंगआव माब्लाबाबो गोसोम गाबनि सि बावनो नाङा आरो गाननोबो नाङा। बेखौ सिगाङावबो बुंबोखानाय जादों। मानोना बेबादि गोसोम सिया इसोर शिवनि गोथार अनसायनायाव गाज्रि बारहावा लाबोनो हागौ। ब्रैथियाव हालदि।
बे हालदैखौ गोबां देवी देवतानि मुङै बावनाय जायो, नाथाय इसोर शिवनि मुङै हालदैखौ होनाय जाया। मानोना बेबायदि हालदैखौ इसोर शिवनो बावोब्ला बेखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। बाथियाव केतकि बिबार। पौराणिक सान्थौनि बायदिब्ला इसोर शिवनि मुङै केतकि बिबारखौ बावोब्ला गाज्रि होनना मोनथि मोननाय जायो। मानोना बेखौ इसोर शिवआ ब्रह्मानि नंखाय बाथ्रायाव साखि जानायनि थाखाय केतकिखौ सावहोदोंमोन, जायनि थाखाय इसोर शिवनि मुङै केतकि बिबारखौ बावनाय जाया होनना बुंनाय जायो। दथियाव नारेंखलनि दै। शिवलिंगाव नारेंखलनि दै बावनायखौ मोजां नङा होनना बुंनाय जायो। बेखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। बेखायनो बेखौ इसोर शिवनि शिवलिंगाव होनो नाङा। स्निथियाव शंख। शंखजों इसोर विष्णुनि मुङै फुजा होनाय जायो। बेनिखायनो शंखजों इसोर शिवनो दै होनाया गोरोन्थि होनना बुंनाय जायो। दाइनथियाव गाथा। गाथाखौ इसोर शिवनिफ्राय ओंखारनाय मैला होनना बुंनाय जायो। बेखायनो गाथाखौ इसोर शिवनि मुङै बावनाया मोजां नङा। गुथियाव बायस'नाय माइरं। जेब्ला जों बायस'नाय माइरंखौ इसोर शिवनि मुङै बावो अब्ला बेखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। बे महाशिवरात्रि सानाव बेफोरखौ मोजाङै नोजोर होना गोसोआव लाखिनाया मोजां, जाहाथे नोंथांमोनजोंबो बेबायदि गोरोन्थि खामानिफोरा जाफ्लाङा। दानिया जों मोनथिना लागोन महाशिवरात्रिनि सानाव इसोर शिवनि मुङै मा मा मुवा बेसादखौ बावनाया मोजां बेनि सोमोन्दै। सेथियाव दै गोथार। दै गोथारजों इसोर शिवआ जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो, जायखौ शिवलिंगाव लुयोब्ला जों सुख सान्तिखौ मोननो हायो। नैथियाव खुसेरनि रोसि। खुसेरनि रोसिखौ गोथार होननानै बुंनाय जायो। शास्त्र बायदियै बेखौ इसोर शिवनि मुङै बावोब्ला जोबोर मोजां। बेखौ अननायनि देबता कामदेबनि धनुष होननाबो मोनथि मोननाय जायो। बेनिखायनो खुसेरनि रोसिखौ इसोर शिवनि मुङै बावोब्ला जोबोर मोजां। थामथियाव गांथाम थानाय बेलनि बिलाइ। गांथाम थानाय बेल बिलाइखौ इसोर शिवनि शिवलिंगाव होयोब्ला जोबोर मोजां। गांथाम थानाय बेल बिलाइखौ ब्रह्मा विष्णु महेश्वरनि महर होनना बुंनाय जायो। ब्रैथियाव धातुरानि बिबार। धातुरानि बिबारखौ इसोर शिवनि थाखाय जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेयो गुफुर गाबनि जायो, जायखौ इसोर शिवनि मुङै बावोब्ला सुख सान्ति मोनफुंनो हानाय जायो। बाथियाव हायोब्ला रुफानि नाग नागिन बानायनाय। जेब्ला जों रुफानि बानायनाय बे नाग नागिननि जिबौ जराखौ शिवरात्रिनि सानाव इसोरनि मुङै बावो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। दथियाव धातुरानि फिथाइ। बे धातुरानि फिथाइखौबो इसोर शिवनि मुङै बावोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोनाबो बै मुवा बेसादफोरखौ नोजोर होनानै गोसोआव लानानै इसोर शिवनि मुङै फुजा बावोब्ला जोबोर मोजां, जायजों जोंनि नखराव सुख सान्तिया साग्लोबसारगोन। दानिया जों सावरायगोन महाशिवरात्रिनि समाव जों माखौ जानो नांगौ बेनि सोमोन्दै। नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैयो महाशिवरात्रिनि समाव मा माखौ जानांगौ बेनि सोमोन्दै, अब्ला फै दानिया मोनथिना लादोनि। बै सानखालि सरासनस्रायै फिथाइ सामथाइ साबुदाना बैफोरखौ जायोब्ला मोजां होनना बुंनाय जायो। बै सानखालि ना बेदर फेग्रा मुवा बेफोरखौ जानो नाङा होनना बुंनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना इसोर शिवनि मुङै लगन लाखिनो सानदोंब्ला बेफोर मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों महाशिवरात्रिनि बागै 50% सोलोंनो मोनबाय जानांगौ। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामलायनो दाबाव। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।